हेल' फ्रेन्ड्स नै आङो न'आव फैदों पक'रा लाना फैदों नै बाबुआ जि पक'रा गाहाम मोनो बेनिखायनो आं पक'रा लाना फैदों टाउनाव थांदोंमोन बहा थांदोंमोन आं खोन्थालै बाबा टाउनाव स्कुलाव स्कुलाव मानो थांदोंमोन सिलभार जुबलिनि लिंदोंमोन सारमोना लिंदोंमोन ओमफ्राय दा फैबाय पक'रा लाना फैबाय नै बाबुनि मा पक'राया बाबुनि मा फेभरेट बाबुनि स्कुला 50 बोसोर जाबाय आरो ओमफ्राय सिलभार जुबलि पार्टिगोन बिनिनो माने एसे रायलायनो लिंदोंमोन आरो माने जोंहा एसेबो फैसा होनाय जायाखैमोन फैसा एसे होना फैबाय बेयाव माइ गायनायखौ भिडिअ बानायदोंमोन ना आङो बाबुआबो गायदोंमोन बे दब्लायसेयाव गायदोंमोन नै मोनबाय माइफोरा जि मोजां जादों बाहादुर माइ ओमफ्राय बिथिंनिखौ हाबाय आरो बेयावनो कला दालिखौ फुबाय बेयाव माने कला दालिया रज'दों होनना बुंदों आरो ओमफ्राय कला दालि फुनायखौ नायनो फैदों रज'दों होनना बुंदों नायनि रज'दोंना रज'आखै नै लोगोफोर नुदोंना बै कला दालि गरनै नै एसे गोलाव गोलाव गजालि होबाय बेखौ गाफ्लाङाखै ओमफ्राय नै मोनसेखौ गाफ्लांबाय नै गाफ्लांबाय बेखौ खागाथि उमलिखौ खागाथि उमलिखौ साखायासै साखायासै धान काटा गिटा साहा लोंबाय थादों नै माइ हानायफोरा ओमफ्राय बेयो गांसो हानो फैदों गुरु घागाथि उमलिखौ गुरु घागाथि उमलिखौ नारा गुरु गिला खाबा नारा गात पाइसे गुरु गिला खाबा नारा गिला गात पाइसे नै लोगोफोर आं माइ हानो रोंखायोथ' ओमफ्राय मुथिबो खानो रोङो आङो आगोलाव बिराद हादोंमोन नालाय नै मुथिबो खानो रोङो दा नायलांबाय था नोंथांमोना नुगोन आं सब खामानिखौनो रोंगौ माने मावफेरनाय आरो सब खामानिखौनो न'नि माइनावानो गायनाय समावबो गायनांगोनो ओमफ्राय हानाय समावबो हानांगोनो होमबानिया गाहाम मोनो आरो माइनावा दा आङो नै हाबाय दा मोनसिगोन एसेब्लाबो गायनाय समावबो गायबाय नालाय बाबुआबो गायदोंमोन ना बाबा बरिया गायदो आं हानो रोंखायोथ' दब्लायसेयावनो गायदोंमोन आं बिखौ दा मुथाया माने जाला नालाय एसे गोलावखौ इदिना इदि फिदिंनानै लानो नांसिगोन आरो मादि मोनथाय बावबाय एसे दा नै मोजाङानो गैला नङा होमबाबो हानांगोन दे होमबाबो हानांगोन दे जाबाय दा खाना जायाखै फिसासो मुथियानो मानो एसां खाथियाव लादो जाबाय दा खासिखौ आखायाव लानानै खानो रोङा आरो खासिखौ बेयाव लानो गोनां जायो नङाबा ओमफ्राय एसे गोलाव गोलावखौ मोननै मोनथामसो लानो नांगोन ओमफ्राय इदि खालामनांगोन इदि लानांगोन ओमफ्राय इदि मेरायना होनांसिगोन आरो नै जाबाय रोंखायोथ' प्रेक्टिस दंखायोथ' नै जाबाय नुदोंना ओमफ्राय बिखौ नाराखौ बेबायदि खालामनांगौ बेबायदि मोनब्रै मोनबासे सुफ्लानानै बेबायदि खालामनांगौ बेबायदि खालामनानै ओमफ्राय खासिजों बेबायदि खालामनानै बिदि दोननांगौ नै जाबाय मुथिसे नै नायलाय आतामोननिखौ नायलाय नै बिसोरनिजों ओमफ्राय आंनिखौ नाय आंनिजों एखे जादों ना ने एखे जादों ओमफ्राय आंनिया एसे फिसा जादों बिसोरनियानो एसे गिदिर जादों ya ulap senang sih doh iya oh udah
खासि गैला लांबाय खासिखौ नैबे बांसिन फिसा जासिगोन मुथिया नै मुथासेल' जि बरिया टाइट थाखायो आंनियाबो मुथिया हौवाफोर बायदिसो दे होदो नै मोनथाम लाबाय एसे फिसा नालाय बियो फजना दोनबाय जाखाबाय बिसोरो बर' रोङा दा आं बर' रायलायनायखौ मोजां खोनादोंनो आरो थ' बुंबाय थादों धान काटसुम বুলি কোৱা যে কি কয় দে हा माइ हानबाय धान माइ हादों होननाया माइ हानबायनो माइ हाबायानो माइ हानबायनो माइ हाबाय थादों धान काटियासोम लिखौबो मिनमयनि पापाया लाना फैदोंनो ससमा लाबोलाय आं गाननाय नायनि किसन एख' बुजि मोना बिसोरो बर' फंसेबो बुजि मोना बर'फ्रानो नै मिनमयनि ससमाखौ आं गानना नायनि बा बरिया नुदों ना बरिया देखाबसै ना केनके देखाबसै एनके एनकेहे देखाबाला नै दा दखानाव थांनि दखानाव आइया लिंदों जेबो गैयानो माने पियास बाबाया माइ हाबाय थादों नालाय बिनिखाय बाजार खालामनो सम मोनाखै दा आइया माने सकाव लायसिगोन आरो ओमफ्राय दा आं लांनोसै स्कुटियाव माने एसे गोजान नालाय थाबायना थांबा थाब मोनहैनाय नङा बेनिखायनो स्कुटिजों थांनोसै मिनमय नोंबो थांफानो थांफागोन हो एख' बुजियाखै बियो मुगाना लायो बैयावसो गानानै गाखोयो बैयाव गाखायालासिनो गाखोनोबो रोङा थांदो दा हरनि नै दाउ बेदर आंनो गोदाबाय साफा खालामबाय दा आंनो संबाय थादों बेयावनो बाहेरायावनो भाजा बानायगोन बाबाया सानफ्रोमबो माइ हाबाय थादों नालाय बेनिखायनो मेङोबो ओमफ्राय बांद्राय माने स्ट्रंबो नङा बाबाया एसे दुरबल आरो बेनिखायनो माने आं गोदाबाय आरो दाउखौ साफा खालामबाय आंनो गोदाबायबो दा संबाय थादों ओमफ्राय माने दा एसे लासै लासै रायलायदों मानोना बाबुआ फरायबाय थादों दा संखांबाथाय जासिगोन बाबायाथ' बिराद मेंखायो सानफ्रोमबो माइ हायो माइ रोगानायबो लादों बिसोरो हायोबो रोगायोबो ओमफ्राय आंबो हानो रोंगौनो नोंथांमोनाथ' नुबायानो आं आगोलाव माइ हादोंमोन ओमफ्राय हानो रोंखायो मुथिबो खानो रोङो रोगायोबोमोन माने सब खामानिखौनो रोंगौ आरो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय